खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गोबां सुफुंजायै जेंना जेरै BKWAC नि बिसायख'थि खुंनाय, बियाब दानाय आरो सेथि खोलोब गामि फोसावनायाव थालांनाय गामिफोरखौ थाबैनो फोसावनाय, BKWAC आव स्पेशेल डेभेलपमेन्ट पेकेज मोननाय कार्बि आंलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि गोबाव सम मोगा-मोगि जाबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बिटिआरनि बायजोआव आसाम टेट उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेशेल रिक्रुटमेन्ट होनाय बायदि बायदि बिथांखिफोरखौ लानानै फैगौ 7 आगस्टआव खुंनो लानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि सुबुं गौमा होस्रिखावनाय एबा दा ग्रेट मास क्राइम हाबाफारिनि सोमोन्दै गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोंआव थानाय बगुरिसाफ्रि गामिनि MB गेजेरारि फरायसालि आरो जामुगुरि गामिनि बादुला तिनिआलिनि जिरायसालियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव रायजो राजाफोरजों गुवारै मोगा-मोगि सावरायनानै मख'नाय हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जायो। बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया बाहागो लानानै फैगौ 7 आगस्टआव खुंनो गोनां सुबुं गौमा होस्रिखावनाय हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बुंथिनानै होयो आरो हाबाफारियाव बाहागो लानो खावलायो। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लायो UBPOनि नेहाथारि प्रान्जिता बर', आबोबनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि सुबारानी बसुमतारी, UBPOनि हारिमु नेहाथारि इला ब्रह्म, जनाय ITDP बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गेजेर जनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै मोननै जायगायाव जे फैगौ 7 आगस्टआव जानो गोनां जि सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानानै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनायजों लोगोसे जोङो माखासे जेंना जेंसिफोरनि सायाव जोङो सावरायनाय जायो। दा बेहाय जोङो माखासे समयसाफोर जेरै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दिनै भिलेज नटिफिकेसन खालामनानै दिनै इलेक्सन फाथियाखै। दा बिनि सायाव जोङो जिहेथु जोंनि जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ नटिफिकेसनखौ खालामनानै थाबैनो इलेक्सन फाथिनांगौ आरो बेवहाय जोंनो सावरायनाय बायदियै जे बिटिआरनि बायजोआवबो जे स्पेशेल पेकेजनि खोथा माखासे बुंबाय थादोंमोन, दिनै बे स्पेशेल पेकेजनि खोथाखौबो बिथांमोना सावरायनाय बायदिनो थालांदों आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि बायजोआव जे माखासे टेट पास जानाय जा फोरोंगिरिफोर दङ, दा बे फोरोंगिरिफोरखौ स्पेशेल जि रिक्रुटमेन्ट होनायनि खोथा, बे रिक्रुटमेन्ट होनायनि खोथाखौबो दिनै सरकारा जेबो गुरुत्व लायाखै। दा बेफोरनि थाखाय जोङो फैगौ 7 अक्ट'आव मोनसे गोबां सुबुं अनजिमानि गेजेरजों खमैबो 20,000निख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमानि जि मोनसे होस्रिखावनाय जागोन, बे होस्रिखावनायनि गेजेरजों जोङो बेखौनो जों बुंनो नागिरगोन जे जोंनो जोंनि जि बिटिआरनि बाहेराव जे जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो इलेक्सन फाथिनानै जे बिनि रां बावजाखौ बारायनानै होनांगौ आरो जोंनि जा सोलोंथाइनि समयसा दङ, दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बिटिआरनि जि फोरोंगिरिफोर, बे फोरोंगिरिफोरा दिनै जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय जि फरायसालिफोराव बिथांमोना जिहेतु रिक्रुटमेन्ट जादोंमोन, दा बिनिफ्राय बिथांमोना बिटिआरआव जिहेतु रिक्रुटमेन्ट जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि फरायसालिफोरखौ दिनै गारनानै थांबाय। बेयाव जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव मोनसे जानानै थाबाय आरो जोङो बारे बारे बुंबाय थादों आरो जोंनाव बेवहाय गोबांथार थारमाने बिटिआरनि बायजोआव टेट पास जानाय फोरोंगिरिफोर दङ। बै टेट पास जानाय फोरोंगिरिफोरखौ स्पेशेल जे रिक्रुटमेन्ट होनानै बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि खोथाफोरखौ जों बुंबाय थादों आरो दिनै सरकारा दिनै मिन्थिगौ आरो जोंनि एडुकेसन मिनिस्टार मानगोनां बिथाङा मिन्थिगौ जे जोंनि बर' फरायसालिफ्रा दिनै थैनायनि लामायाव दंसै। जेराव नोङो बुंनो थाङोब्ला SB बर' गोजौ फरायसालिनि खोथाखौनो बुं, दिनै जोंनि फोरोंगिरिफ्रा साबैसे दं, बर' फोरोंगिरिफ्रा साबैसे दं, बेहाय गुबुन मिडियामनि बा राव रोङि फोरोंगिरिफ्रा दिनै गासै 7 जननिख्रुइबो बांसिन फोरोंगिरि दं। दा बेफोरखौ जों जुदि नायोब्ला दिनै मोनसे खोब दुखुनांथावना खोथा जे जोंनि पियर बर' मिडियामनि जुदि फरायसालियावनो जुदि राव रोङै जुदि फोरोंगिरिफोरा जुदि फैनानै बा फोरोंफैयोब्ला बे जोंनि बर' फरायसाफोरा मा जागोन? दा बैफोरखौ लानानै जोङो दिनै मोनसे सुबुं गौमा बा सुबुं होस्रिखावनाय जों मोनसे हाबाफारि लादों, जाय हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों मिन्थिहोनो नागिरदों, भारत सरकारखौ जों मिन्थिहोनो नागिरदों, जाहाथे भारत सरकार आरो आसाम सरकारा जाहाथे बै जेंनाफोरखौ जोंनि बर'नि जा समयसाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय जों बे समाव खावलायनो नागिरदों। स्नि अक्ट'खालि सुबुं फोथारनाय हाबाफारि जानो थांगासिनो मिरुनिफ्राय स्पेशेल गेस्ट महरै लेंहरनाय जागोन नामा? दा बेयो जोङो बानजायदों, जिल्ला आफाद हिसाबै जों बानायदों बेखौ
मिरु खौसेथि बर' सुबुं आफादानो बेखौ सामलायगोन आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बे मोनसे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि। दा बे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादानो लागोन आरो बेवहाय जिल्लानि जोंनि 22 खान जि बिटिआरनि बायजोआव थानाय गासै 22 खान जिल्लानि सुबुंफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिनिफ्राय बेवहाय न'खरफायाव 2 3 खरि बेहाय बाहागो लागोन आरो बेयाव जोंनि माहारियारि आफादफोर जेरै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दिनै XBLD सारेन्डार NDF फराम, आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुमफोर गासैबो आफादफ्रा बै 7 अक्ट'आव जानो गोनां जि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि बे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लागोन।